निफ्राय नोंथाङाबो सासे बिजाथि हिसाबै गसंथिदों। दासिमबो आं प्रिपारेसनथ' लाबाय थादो कारन जोंनि पार्टिया जेडिइउ पार्टिया बिसोरनि मानसिफोर फायनानै जि थांखि लादो आरो बे हिसाबै जों आगबारिबाय थादो समस्ति वाइज जों ग्रुप वाइज किसुमान जायगायाव हाबि दाबो नांबाय थादो खिन्थु जानांगौ बेबायदि माबायदि पार्टिया आवगायलाङो जोंबो बेबायदि आवगायबाय थादो आरो देरहानायखौथ' निजे सानाखै बेथ' रायजोनिसो गोसो रायजोफोरा माबायदि सानो बिसोर रायजोनि उपरावसो आंथ' एख' नङा कारन रायजोआ जुदि आखा खालामो बा बिखौनो थांनो होनांगोन होननानै होनबा आं एख' खालामनो हाया कारन रायजोआ निजे आगबारिबा आं निजे हेफाजाब हिसाबै आं निजे थांगोन आरो कारन रोङिया समस्तियाव दासिमबो जों बर' जेसां दोङो जोंहा बर' बा जेयाबा बा बेलेग आरि जि फायदो बायनिफ्रायसो फायनानै रोङिया समस्तियाव थाफायबाय बिधायक जाजो जा जों रोङिया समस्तिनिफ्राय थानेस्वर बरुवाल'सो खेबसे जादोंमोन बिथाङा जि मावदो बिनि राहाजों आंबो थांनानै बर' हारिनि लोगोसे रोङिया समस्तिनि मानसिफोरनि मोजांखौ सानदो आरो जोंनि रोङिया समस्तियाव बर'नि मोनसे एकदम मिउजियाम मोनसे नांथारगो जादो एकदम ट्राइबेल हिसाबै मोनसे मिउजियाम बिनि अनगायैबो गामिफोराव जोंनिया एकदम आनएमप्लयमेन्ट बहुत दोङो बे आनएमप्लयमेन्टआ रावबो मिनिस्टार बा माबा जानांगौ लागा खुनु खुरां गैया सासे बिधायकआबोनो एरियानि एकदम एमप्लयमेन्टखौ फोजोबनो हायो बिखौ प्लेनिं खासिमल' नांगो बास 10 दिन 15 दिननि प्लेनिंआवनो बे एमप्लयमेन्टखौ एकदम फोजोबनो हायो नोंथांमोना जिबायदि दा बे मिडियानि जरित जे एमप्लयमेन्ट मोनदो बेबायदिनो आरो एमप्लयमेन्ट मोननाय बहुत सुबिदा दोङो बे सुबिदाखौ खालि बिधायकफोरा प्लेनिं वाइसआव लांबा जाजोबनाय माबा दोङो थांखि दोङो हय बर' जातिनि थाखायथ' जोंहाथ' बहुत सिङाव थांनाय जाति दाबो जोंथ' आवगायलांनो हायाखै दाबो जोंखौ बेलेग नोजोरै नायो मानसिफोरा बिनि थाखाय जों बर' हिसाबै जों आवगायना फैनो थाखाय नाजादो जाहाथे मानसिफोरा बेबायदि जोंखौ बाङाय हेफाजाब होबा जोंबो ओंखारलांनो हागोन होननानै सानदो बिजेपि गभर्नमेन्टनि सायाव ना बिसोरो बहुत नाजादो कारन एज ए बिधायक हिसाबै बिसोरबो ट्राइ खालामदो हयथ' बिनि थांखिया बा सिन्ता धाराया बि हिसाबाव थांनो हायाखै जिबायदि रायजोफोरा नागिरदो आंखौ खेबसे चान्स होबा आं रायजोफोरनि आखा आकांखाखौ पुरन खालामनो हागोन बायदि आं सानो बिजेपिया मा खालामदों मा खालामाखै बिसोरनि खुरां कारन बिसोरनि प्ले प्लेनआ बेलेग बिसोरनि प्ले प्लेन मथे आं खालामा आं निजेनि गोसो होदोबा प्ले प्लेन जि दोङो आं सानो रोङिया समस्तिखौ बे अन्यनि नङाबाबो गुवाहाटीनि सेकेन्ड थांखि माबा जों माबा खालामनो हागोन आरो आं सानो एर'नि सिनाव भट होबा जोंनि सिम्बला जाबाय एर' सिम्बलाव भट होनानै जय जगत खालामगोन होनना सानदों आरो रायजो राजाफोरा बेनो महाजोत जानाया गोदान खुरां नङा महाजोतथ' सोब जायगायावनो जोङो बुंनो थाङोबाथ' आंबोथ' महाजोतावनो दोङो होनबा जायो कारन आंहाबो सापर्टआव मानसिफोर दोङो एनजिअ दोङो बेबो महाजोतावथ' खासे लिडारल'सो दोङो बिसोराथ' लिडारासो महाजोत जादों रायजोफोरा निजा इन्डिपेन्डेन्स गोसो दोङो रायजोनि गोसोआ बेलेग आरो महाजोतनि गोसोआ बेलेग जि जाबो आं भाबिदो रायजोफोरा जिबायदि लाङो आं बेबायदि थांगोन सानना भाबिदो आरो एबार सोरनि सरकार फैगोन दासिमबोथ' जिखौ नुनाय बायदियाव 50-50 नुदो बिसोरखौ खिन्थु जोंनि हेफाजाब लानानै हयथ' आगुवायगोन बायदि सानदो आरो जोङो जुदि देरहायोबा नोंथाङा सोर माने सरकारजों थांगोन होनना सानो जोंहा पार्टि हाइकामान्डआ मा डिसिसन लायो बे हिसाबै जों मिथिगौमोन